तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय खालसेनि गामि आफादा सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खालसेनि गामिनि बाथौ थानसालियाव खुंगा 50थि बाथौ फोरबो आरो सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंदों। थांनाय 3 फेब्रुवारिनिफ्राय 7 फेब्रुवारिसिम सानबानि मेहेरगोनाङै खुंफुंनो लानाय बे हाबाफारियाव धोरोम सावरायमेल, दौरि सावरायमेल, गेवलां मेलजों लोगोसे आरज बादायलायनाय, बुलुद बादायलायनाय, आरज गौमा बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों। गेवलां मेलाव खालसेनि दफाथि मायथाइ बाथौ फोरबोनि बानजाय आफादनि आफादगिरि महेश्वर बसुमतारिया सामलायनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेतारि गणेश दैमारिया लोगोसे ओनसोलनि गोबां समाज सिबियारि, धोरोमसुला आरो मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि दिनै हराव जानो गोनां मोनाबिलि हारिमुआव जेसि नार्जारी, कुर्ना मयि राभा आरो ओनसोलनि दावगाफुनाय मेथाइ खनगिरि बिथांमोनहा बाहागो लागोन आरो बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों सानबानि मेहेरगोनां हाबाफारिया गाबोन थुंगिगोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजा गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दा जोंनि बे खालसेनि दालाय बाथौ गौथुमा दिनै सिबियै 50 बोसोर मोनफैबाय। अर्थात जोंनि बे गामियाव गिबियावनो 1972 मायथाइयाव जोंनि बे गामियाव गिबियै बाथौखौ गायसनदोंमोन। बे हिसाबै सिबिना फैनानै दिनैसिम 50 बोसोर जाबाय। दा बेखायनो जोङो बे बोसोराव माने सनाथि मायथाइ फोरबो हिसाबै फालिदों। दा बे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव जोंहा गोबां हाबाफारि लादों। दिनै साननै बारलांबाय। गिबि साननिफ्राय जोङो धोरोमनि सायाव सावरायनाय बायदिसिना माने मेल, गेवलां मेल, लोगोसे जोंनि जा धोरोम, बे धोरोमखौ जोंनि उन्दै गथ'फोरनो बोरै मेलेमाव सोना होगोन, बेनि सायाव जों आरजनि गेजेरजों, बोसोननि गेजेरजों जों जाहाथे जोंनि उन्दै गथ'फोरखौ उन्दै समनिफ्रायनो धोरोमनि बागै गियान होनानै बा गासैबो बिथिङाव जाहाथे आखल आखु दानाय, मोजां सोद्रोमा खालामनाय बेफोरबायदि नोजोरखौ लानानै खुंनायजों लोगोसे गासैबो जोंनि बाथौ धोरोमारि